खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन आं बरायफिनबावबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरोखि। धोरोमा मा होननानै सोङोब्ला नोंथाङा मा होननानै फोरमायगोन, नङा होमबा? बिनि बिखयै आङो नोंथांनि सिगाङाव फोरमायनो लाबोदों। लोगो, नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो शेयार खालामना होदो बयनोबो। आरो इन्टारेस्टिं नोङो जुदि मोनथारदोंब्ला आरो माबाफोर मिथिबावनो लुबैदोंब्ला नोंथाङा कमेन्ट खालामदो। भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै। लोगो, ओरैबायदि जाहैबाय दिनै फ्रायानो मानसिफोरा धोरोमखौ लानानै दावराव दावसि सृष्टि सोमजिहोनो नागिरो आरोखि। बिदि सृष्टि खालामनो नोंथाङा जेबो साननो गोनांथि गैया आरो बुंनो गोनांथि गैया। धोरोम होनोब्ला नोंथाङा मा बुजियो आरो धोरोमा मा, बिनि बिखयै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनो सानदों। धोरोम होनोब्ला नोंथाङा मिथिनांगोन जे बुजिनांगोन। धोरोमा बयहाबो धोरोम दङ, जेरै ख्रिस्टान, हिन्दु, जैगुरु, ब्रह्म, बाथौ बायदि बायदि धोरोम, आल्लानो सोरबा मस्जिद माबा माबि अनेकथा धोरोम दङ आरो। दा बिथांमोनाबो रावखौबो लानानै मुगैया मुजुआ, गावबागाव धोरोमजों गावबागाव खारो आरो। जिखुनु धोरोमानो गावबागाव धोरोमजों गावबागाव इसोरखौ सिबिदों आरो इसोरखौ मोननो थाखाय बयबो खावलायदों, नङा होमबा? इसोरनि खाथियाव बयबो आर'ज गाबो आरो गाबगासिनो दं। धोरोम होनोब्ला जों बुजिनांगोन, धोरोमा मोनसे अननाय, सहाय होनाय, सोरखौबा मदद हेल्प खालामनाय, बेखौसो माने धोरोम होननानै बुङो। आंनि गोसोआव सोरखौबा हेल्प खालामनाय माने सहाय, अननाय होनाय, बोजबनाय, रावखौबो मुगैनाय गैयै, बेखौसो धोरोम होनना बुङो। बे मोनसे मानसिनि धोरोम। बेनो जाबाय नों धोरोम लानायनि ओंथियाबो बेनो आरोखि। धोरोम होननानै बुङोब्ला सहाय होनाय, मदद खालामनाय, रावखौबो मुगैयालासिनो बोजबनाय, बेसो धोरोम। गुदि धोरोमा बेखौ होनो धोरोम। नाथाय दिनै धोरोम होननानै गोबां मानसिफ्रानो दान्थे बिदान्थे, आंनासो मोजां, नोंसिना गाज्रि, जोंना मोजां, बेफोरबायदि माने गोबां दान्थे बिदान्थे खालामनानै दावराव सृष्टि खालामनो नाजागासिनो थायो। आरो बेफोरबायदि नाजानाया मोजां नङा आरो। नोंथाङा जुदि बुजियाखैब्ला नोंथाङा स्पस्ट' सोरनावबा मोजाङै धोरोमा मा, बिनि ओंथिखौ मोजाङै मिथिनो थाखाय नोंथाङा सोंनानै लाबानो जाबाय। स्पस्ट' माने गोरों मानसिया खोन्थागोन आरो गोरों मानसिनाव नोंथाङा मोजाङै सोंनानै लाबानो जाबाय धोरोमा मा। बे आरो धोरोमा, रावनिबो धोरोमा रावखौबो मुगैनाय गैया, अहिंसा होनदों, माने मुगैनाय गैया। बोजबना लानाय, अननाय, सहाय होनाय, मदद खालामनाय, बेसो धोरोम, जायखौ होनदों धोरोम। नों बाथौ धोरोमावनो था, ख्रिस्टान धोरोमावनो था, ब्रह्म धोरोमावनो था, जैगुरुआवनो था, अनेक धोरोमावनो था, नाथाय नोंनि धोरोमा जानांगोन अनसुला, जायखौ होनदों धोरोम। अनसुला जानांगोन, बेखौसो धोरोम होनना बुङो। धोरोम होनोबा अनसुला, बयखौबो अननाय, सहाय होनाय, मदद खालामनाय, थिग बेफोरबायदिनो बेखौसो धोरोम होनना बुङो। सोरखौबा बुंखुमानाय, सोरखौबा रायखुमानाय, मोजां नङा गाज्रि बायदिसिना बुंनाया, बे रावा धोरोम जाया। जोंनि धोरोमा मोजां, नोंसिनि धोरोमा गाज्रि, बेबायदि बुंनाय बाथ्राया मालाबाबो बियो धोरोम होननानै बेखौ साननानै लाजाया। आरो बिनि गोसोआ धोरोम गैया, माने बे मानसिया धोरोम गैया। जाय मानसिया गावनि धोरोमखौल' माने बिराद मोजां सानो, बे मानसिया माने जेबो मिथिया, बे धोरोमनि बागै जेबो मिथिया। माने मालायफोर बुंनायजों एसे गोरोबनानै बे माने गावनि धोरोमखौबो मोजां मोनो, खिन्थु गावनो धोरोम गैया, बेबायदि सृष्टि आरोखि। मालायखौ अननाय होनो हायोब्ला, सोरखौबा नोङो हेल्प खालामोबासो नोङो अननायखौ मोनफिनगोन नोङो, बेखौसो धोरोम होनना बुङो आरो।
गुदि धोरोमा बे। थिग बिदिनो धोरोमनि बागै आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो सुंद'यैबाबो लाबोबाय। दिनैनि भिडिअ'आ बे धोरोमनिल', धोरोमनि बागै। खिन्थु आरो नोंथांमोना जुदि मोजां धोरोमनि बागै मिथिनो लुगैयोबा कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। आं नोंथांमोननो स्पस्ट' माने जि आङो हायो, जि मिथिनाय बा आं मोनदांनाय बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांगोन। आरो आङो जेसेबां आंनि मोनदांथि मोननाय बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामलांनो आं नाजाबाय थागोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ, एसेनोसै, गोजोन्थों।